চুলাই যদি আৰু বনাও নহয় তোক চাই ল'ম মই জেলৰ ভাত খোৱা নাই তো মনে মনে থাক লাই পাইছো এপ্ৰক্সিমেটলি 350 লিটাৰ্ছ আমি ফাৰ্মেন্টেড ওয়াশ পাঁচটো আমি পাইছো 3000 কিলো এপ্ৰক্সিমেট बे बिथाङा मैया ओंखारलांबायमोन थिग 2टासोआव रिलिज जादों हाराया मोनब्रैसो बायदों आनअथराइज बांलादेशी मानसिया बिटिआर ओनसोल बा आसाम ओनसोलाव थानो मोननाय नङा नोंथांमोना नैबे सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिखौ नुनानै निश्चय बुजि मोनखादों नैबे भिडिअखौ किसुमाना नुबाय आरो किसुमाना नुवाखै जानांगौ दा नोंथांमोना जायफोरा नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों निश्चय नायजोबलांगोन होननानै आं आसा खालामो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना हाजासे शेयारबो खालामनो हागोन आरो लाइक कमेन्ट खालामनो हागोन दा बे भिडिअआ जाहैबाय जोंहा राङाफारा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङाफारायाव माने सुलाइ होनना बुंदों नङा होमबा पुलिसफ्रा पुलिस सिआरपि गासिबो ज' थांनानै बिसोरो बे खामानिखौ मावहैदों माने सुलाइ माने जौ गोरानखौ बुजायो जौ गोरान फाननायफोरखौ माने बन्द खालामहैदों अर्थात लखबनानै गारलाना हैदों दाद्रि धमकी हैदों बेफोरबायदि खालामदों आरोखि आरो माने बुजियाखैथ' सिनायाखैथ' जेलनि दालि ओंख्रि मोनजाबासो गम मोनगोन मागोन होननानै गोबां धमकी होदों आरो दिनै बे खेत्रनि गेजेरजों आं बुंनो सानदों जे राङापारा शनितपुर जिल्लार आमार অসম আৰক্ষী বা পুলিচ বিভাগৰ মানুহবিলাকে যে আজিৰ দিনত যাই পেলাই মদ বেচা বা চুলাই বেচাটো বন্ধ কৰিব বিচাৰিছে এইটো ভালে হৈছে কিন্তু এটা কথা মানে আপোনালোকে যে ইমান ধমকি বা দাদ্ৰি দি পেলাই যে আৰু ইমান অত্যাচাৰ কৰি যে চুলাইবিলাক পেলাই দিব লাগে মদবিলাক পেলাই দিব লাগে এইটো আমি অলপ বেয়া লাগিছোঁ কাৰণ কিয় জানে না আপোনালোকে পুলিচ হয় আপোনালোকে পুলিচ অফিচাৰে মদটো লুকাই লুকাই বেছিকৈ খায় আৰু ওয়াইন শ্বপবিলাক কিহৰ কাৰণে আপোনালোকে বন্ধ কৰিব পৰা নাই আপোনালোকে ওয়াইন শ্বপৰ কাৰণে সেই গাঁৱলীয়া লোকেল চুলাই বনোৱা বা মদ বনোৱাটো আপোনালোকে বন্ধ কৰে কাৰণ এফালে পৰা আপোনালোকে টেক্স পায় এফালে পৰা টেক্স নাপায় পুলিচ বিভাগে বা অসম চৰকাৰে ভাৰত চৰকাৰে ওয়াইন শ্বপৰ পৰা টেক্স পোৱাৰ কাৰণে আজিৰ দিনত মানে ওয়াইন শ্বপটো একো নকৰে কাৰণ লোকেল যোনে বনায় মানে পিয়ৰ মাল তেখেতসকলক মানে বন্ধ কৰে তো চবেতো খায় অফিচাৰ হওক কোনোবা পুলিচ আইচি ডিচি অফিচাৰ এমএলএ এমপি যোনেই নহওক চবে মানে লুকাই লুকাই মদটো বা চুলাইটো খায়ে থাকে কিন্তু মদ নাখোৱা মানুহ পৃথিৱীত বিচাৰিলে বহুত কম পাব চবেই কিন্তু লুকাই লুকাই খায় কিন্তু মানুহৰ আগত নাখায় কাৰণ সি হ'ল এটা কথা মানে মাংস নাখায় ঝোল খায় হয়নে ঠিক বেবাयदिनो माने आजिखालिनि जुगाव जेरावखि जाया माने सरकारा बन्द खालामनो नाजादों बे मोजांनि बाथ्रा हागौ माने गाव गावनो स्ट्रं जानानै गारलांनांगौ आरो मालाबाबो आं बेखौ साना जे सोरबा पुलिसा बुग्लिनायनि गेजेरजों जौ लोंग्राया गारगोन बे नङा बा सोरनिबा दाद्रि धमकी होनायाव जौ लोंग्राया गारगोन बे नङा निजे खुद लासै लासैसो गारलाङो मोनसे खोथा बुंनो थाङोबा दिनै आं क्लियार बुंनो मोनसे समाव जोंबो ओरैबायदि जौ लोंग्रा मानसिमोन नाथाय जों दिनैनि दिनाव जोङो दाबो लोङा होनना बुङा दे जों दाबो फेकसे फेकनैखौ लोङो होमबा जों बै समाव जायगायावनो गोलैलायनानै लोंनानै थाग्रा मानसिया दिनै जोङो हारसिंनो गावनो खुद माने गारबोदों थिग बेबायदिसो आरोखि मानसिफ्रा दा आं साना बेखायनो मानसिफ्रा माने सोरनिबा पुलिसफोरनि बुग्लिनायाव बा मानायाव जे जौ गारगोन बेखौ आं माब्लाबाबो साना दा जाय हक बेजों लोगोसे जोंहा चिरां जिल्लानि धर्मनि प्रेसिडेन्ट बिथाङा माखासे गोबां दाखालि जोंहा चिरां जिल्लायावनो बा बिटिआर ओनसोलावनो जानानै थांनाय बर' ड्राइभारखौ बुग्लिबायनाय आरो खामिहारा सिफायनाय हस्पिटालनिफ्राय थांनो गोनां जाबाय बिथांनि आखायाव थाखा फैसा रां रुफा गैयिनि खारनाव नैबेखौ माने क्लियारै माखासे मोजां बाथ्रा बुफ्रुदों आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआराव थानाय जिथुनाखि बांगालफोर बिथांमोनखौ जिथु थानायनि अधिकार गैयाब्ला राइट्स गैयाब्ला बे जायगानिफ्राय होखारनांगौ होननानै आसाम सरकार बिटिआर सरकार आरो भारत सरकारखौ खावलायहरदों बिथाङा जोबोर मोजाङैनो नोंथांमोना जाहाथे नैबे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निश्चय बुजि मोनगोन आरोखि ধৰি লৈ যাওঁগে নেকি আপুনি আগত কৈছে চুলাই যদি আৰু বনাও নহয় তোক চাই ল'ম মই জেলৰ ভাত খোৱা নাই তো মনে মনে থাক কেইদিন হৈছে ইয়াৰ চুলাই ভাঙা মনে মনে থাক নেক্সট আহি পাৰ্লিয়ান মানুহে থৈ দিব লাগে হয়তো মানুহ পানী পৰা উঠাই ল'ব কাটিব লাগিব আছো কাটিব লাগিব আপোনালোকে লেডি বাবুক কাটনো হেৰি কৰক মাইকে মানুহ হাত দিব নোৱাৰে আমি ঠিকেই দিম যা ইয়াৰ পৰা গোটেই চুলাই কাটিব লাগিব
এইটো ঘৰটো যাব লাগিব একদম অৰিজিনেল মাল আজি এমাহ আগতে গোটেই ভাঙি ভাই আকৌ বনাই আছে এইটো ভাঙি গ'ল আজি আমাৰ ৰঙাপাৰা আবকাৰী চক্ৰই আজি আমাৰ ওপৰ কছাৰী গাঁও তাৰে কেৰাবস্তি বুলি জনা যায় জেগাটো তাৰপিছত আপোনাৰ ভেৰভেৰী গাঁও আমাৰিবাৰী ফৰেষ্ট ৰিজাৰ্ভৰ পিছফালে তাতে আমি অভিযান চলাইছোঁ আজি ৰাতিপুৱা তাতে অভিযানত আমি 10টা ডাঙৰ চুলাই ভাটি তাতে আমি 10টা ডিসিলেটিং এপাৰেটাছ পাইছোঁ সব গোটেইখিনি আমি ডেষ্ট্ৰয় কৰিছোঁ অন দ্য স্পট আমি তাৰপিছত চুলাই পাইছোঁ এপ্ৰক্সিমেটলি 350 লিটাৰ্ছ আমি ফাৰ্মেণ্টেড ৱাছ পাছটো আমি পাইছোঁ 3000 কিলো এপ্ৰক্সিমেট আৰু আমি ইউটেনচিল পাইছোঁ প্ৰায় 31টা এতিয়া বৰ্তমানলৈকে এইখিনি বস্তু আমি পাইছোঁ আমিতো জোৰদাৰ ৰূপে অভিযান চলাই যাম কোনো যাতে মানুহে ইলিচিটলি ডিষ্টিল লিকাৰ বা চুলাই খায় মানুহৰ যাতে কোনো ধৰণৰ অপকাৰ নহয় তাৰ বাবে আমি জোৰদাৰ অভিযান চলাম আৰু ৰঙাপাৰা অঞ্চলত যাতে চুলাই বা এই ধৰণৰ বস্তু যাতে পোৱা নাযায় সেইটো আমি আৰু চেষ্টা কৰিম आं जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनि चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आं दिनैनि प्रेस मिटनि खारना जादोंमा दाख्लै 20 तारिखआव हाग्रामा ब्रिजआव चिरां डिस्ट्रिक्ट थाना आमगुरि बेहाय सासे बर' ड्राइभारखौ गाग्लि खुनुरुखुमै बुथारनायनिफ्राय थैनायनिफ्राय बासिदों बे मोनसे बिटिआर ओनसोलाव बिटिसिआव जास्ट थानायाबो थानानि पुलिसफ्राबो दंमोन एकदम गाख्रेब बुनायखौ नुनानै आं दिनै प्रेस मिट खालामदों ओमफ्राय बे जेहादी संगठनफोरखौ आं दिनै बे मिडियानि थ्रुयैनो वार्निं खालामदों जे बेबायदि जेहादी संगठनखौ जोङो कुनु प्रश्रय होनाय नङा ओमफ्राय बिटिआर सरकार प्लास आसाम सरकार आरो भारत सरकार बेखौबो गोख्रोङै होनहरनाय जाबाय जे जाहाथे बर'नि उपराव बिदि अत्याचार खालामनायखौ बा जनजातिनि उपराव बिदि अत्याचार खालामनायखौ सह्य खालामनाय नङा दिनै बिटिआर होनो गिदिर गारि लानानै मानसिफ्रा बेरायो खिन्थु बेखौ रावबो कन्डेमनेसन खालामनो साहसबो फैयाखै अन्थाव बाथाव बर'खौ बेखौ गाग्लि मैया आङो हस्पिटालाव खबर लादों हस्पिटालाव खबर लाबा बे बिथाङा मैया ओंखारलांबायमोन थिग 2टासोआव रिलिज जादों हाराया मोनब्रैसो बायदों आं होनबाय नों हारा मोनब्रै बायनानै बोरै थांखो होननानै आं एसे एनैबाबो साहाय्य होबाय आं अननानै ओमफ्राय बे होनबाय फैसायानो गैया बेनाव रावबो साहाय्यबो गैया सरकारिबो गैया बेसरकारिबो गैया बे रिलिज जानानै कसुगाव गावनि न'आव थांबाय आरोखि बे मोनसे अत्यन्त बेदनादायक दुखुनांथाव काहानि जादों आरोखि माने दा बर' समाजाव प्रत्येक अर्गानाइजेसनाव बेखौ इनिशिएटिभ लानांगौ आरो कन्डेमनेसन खालामनांगौ आरो बेनो जथ'पजुक्त साहाय्य होनांगौ जाहाथे बिनि परियालाबो सोलिथों आरो बिनि ट्रिटमेन्टआबो जाथों ओमफ्राय बै कालप्रिटफोरखौ इमिडिएट बे भिडिअ फुटेजाव नायनानै हमजोबनांगौ सोर दंमोन आरो बेबायदि बार बार खालामबाय थागोन बेहाय बर'फ्रा गथ'फ्रा ट्राइबेल गथ'फ्रा बा नन ट्राइबेलाबो बाव आड्डा मारियो बेखौबो माबा मोनसे खारन खालामनानैसो बुग्लि हरजोबगोन बिसोर टारगेट दङ प्रत्येक जायगायाव बिसोर दखान सहराव लुथि अस्त्र लानानै थायो जै चान्स मोनबाय बिसोर एटाक खालामबाय बे जेहादी संगठना बेसोर गासिबो एक्टिभ जोंनि मानसियाथ' एक्टिभ गैया बर'फ्राथ' एक्टिभआनो गैला दा आं बेखौ अनुरोध खालामो जाहाथे सरकारा बेखौ गोख्रोङै पदक्षेप लायो बिटिआर सरकार बा आसाम सरकार प्लास भारत सरकाराबो बेखौ नायनांगौ दरकार दं सारा जेहादिया बिटिआरआव भर्ति जानानै दं क'क्राझारावबो आं गिदिंबाय थायो नायबाय थायो दिप्लाय बिलावनो गासिबो हाबजोबबाय खुनु संगठन लिडारफ्रा गारि लायै गिदिंजोबो गासिबो खुनु रावबो दाबो मोनसे बुङा ओमफ्राय जोंनि एमपि डांगरिया जयन्त बसुमतारीखौबो बार अनुरोध खालामो जाहाथे बिथाङाबो पार्लियामेन्टआव बे खोथाखौ बुङो पार्लियामेन्टआव बे पुटआप खालामो जाहाथे बेहाय आनअथराइज बांलादेशी मानसिया बिटिआर ओनसोल बा आसाम ओनसोलाव थानो मोननाय नङा इमिडिएट बेखौ स्पट सार्भे खालामनांगौ बेखौ आं दिनै जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनिफ्राय डिमान्ड खालामबाय ओमफ्राय बे आन्दलना बेयावल' नङा सारा आसाम भारतआवबो बे जिनिसखौ पुटआप खालामगोन होननानै आङो माने दृढ़ पदक्षेप सिन्ताधारा लानानै दङ गोजौनिफ्राय गाहायसिम बे जिनिसखौ बिसोरखौ होखारनांगौ जाहाथे बे जेहादी संगठनखौ टटेलि खतम खालामनांगौ दा बेखिनिनो आंनि बुंनाया आरो डिसेम्बर सफैबायमोनलाय जानुवारि होनलायबाय दा नाथाय खामानि मावदोंल' होनखायो खामानि मावदोंल' होनो ओरै एबसुनिफ्रायबो दिफेन बर'आ खामानि मावदों होनना बुङो
ओरै प्रमद बर'आबो खामानि मावदों होनना बुङो SNDB अइल फारिसेसनाबो खामानि मावदों होनना बुङो बे नै 4 बोसोरसै रिहेबिलिटेसननि मुंख्लंफोरनि मुंखौनो दालासैलाय राव